गाफुगोनबो आंबा नायनानै थाबायगासिनो दं नै गाइस आबौ होनना एम्फौ लादों नायलांबाय थानो एम्फौ बिलाइ होबाय सेस एम्फौ बिलाइयानो जायै जायै गैला नै दा बिलाइ होगासिनो दङ दा खस्थ' नेजाय मोनबाथाय मोनगोन ना होनदों बिलाइयानो खस्थ'बाना लावथि बेसे होनो आब' बेखौ ए लावथिनि फुरा जाहैबाय लावथिया एसे खान्दा जाहैबाय लावथिसे लावथिनैनो नै गाइस नायबाय था नैबे लावथिया फिसा जाबाय आरो आराय लावथि होननांसिगोन मानखोलांबाय नै सेस मानसावजोबखाबाय बिलाइयानो गैला दासो होदों दासो लाबोदों नै मोनाबाय दे मोजां नुवासै आलासि जाफैदों जों नै आब'मोनाव मबाइलनि टर्चजोंसो होखाबाय कारेन्टबो होखायाखै खामसालियावनो दोनदों नै गाइस न' सिङाव दोनासै मोनाखाय मोजां नुवासैलै बिलाइया नै होगासिनो दं ओरै फारसेथिं होबावनांगौ आरो ओरै होजोब्बाय दान्दा मोननैखौ बेरायफैदों नै जोंहा आब'मोननाव ओंखाम जाला ओरैनोसो बेरायफैदों थांनोसै ओंखाम जालायलायनांगौ नामा माला ओंखारा ब' जाया दिनै ओमफ्राय बेसे बुरजा ओंखारखो ए फार्स्ट ओंखारनायखौ अजा ओंखारनाय होनोलाय गाइस खोमसि जाबायना मोजां नुवासै देनां नायबाय थानो नुगोनब्रा आंलाय खागोन एसे बुरजा मोनबाय खोजोमा थायोबा बे एम्फौखौ अरा अरोबा एम्फौखौ अरगोनथ' सिनायामोन ना आं दासो नुबोनानैसो सिनायदों थांफेरखायाबा थांफेरखायाबो आरो थांबासो सिनायगोन सानावबा मोजां नङामोनलै आब'आ गस्लाखौ गानाखै लांथियाखौ लायो नामा